इ-रिक्शा सालायग्रा एसोसिएसन हिसाबै जोङो बिपिएफआव जगदान जागोन, बे स्पष्ट जागोन। आरो जोंखौ नांगौबा थाबैनो बोखारनानै होथों, जाहाथे गोसोबायदि खामानिखौ मावनानै मोनजायो। बिटिसि एरियायाव दिनै जोंना बिटिआर सरकार दङ बा इउपिपिएल सरकार दङ। जोंना ब्रह्म बर' सारनि दैदेननायाव दिनै गासिबो माखासे समस्याया सल्भ जाजोबनांगौ। दिनै जेंनायानो जेंना। इ-रिक्शा सालायग्रा एसोसिएसना पाटगावनिल' नङा, गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो आन्दलन खालामदों। आरो जाय धमखिखौ बिथांमोना होदों बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ, बे खुब साननो गोनां बाथ्रा। थांना थानायनि खेथ्रआव, जिउ राहा लामा नागिरनायनि खेथ्रआव जाय लामाजों जों थाबायलाङो, बे लामाया बन्द' जायोबा गोसोआ बोरनाय मोनो। जे नैबे प्रेजेन्ट सिचुवेसनावहाय बिथांमोनहा जाबादि हप्स एन्ड एसपिरेसन्स लानानै आवगायदोंमोन, बेफोर गावनि गांखं दालाय दासा फिसा फिसौफोरखौ लानानै जाबादि सिमां सुजुदोंमोन, बेफ्राव हेंथा जागोन नामा बेखौ साननानै गोब्राब बिथांमोना मैखोमै बाहागो लानो हुमखि होदों। स' दिनै बेनि सोमोन्दै सावरायगोन, नोंथांमोनजों ससेबाबो लोगोसे भिडिअ क्लिप्स होयै सावरायलांगोन। स' हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनै गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव मोजां दं। 31 डिसेम्बर, गाबोन 1 थारिख 2024। स' दिनैथ' बयबो लोंगोन जागोन, आंबाबो नोंबाबो। भिडिअनि गेजेरजों बेखौल' आर'ज बयनावबो, रायजो राजा गाइस नोंथांमोन, आंनि जिबि ब्लग फेमिलि नोंथांमोन, लोंजाबाबो बै गारि सालायनाय समाव थिग मथ' न'आव सफैबानो जाबाय। लोगोसे जेब्लाबो भगबानखौ गोसोखांनांगौ। स' दिनैनि सावरायनांगौ खोथाया जाहैबाय जे टट' फिरफिलि सालायग्रा बिथांमोना जोबोद जार्लायाव गोलैनानै दं। जायनाखि पकेट रास्ता, बे पकेट रास्तायाव जिबादि आसा खालामदों बिथांमोनहा बेबादि फैसा मोननो हानाय नङा। जायखौ फाइनान्सनि गेजेरजों सुख'नांगौ बेखौ हानाय नङा। बेनि सिन्था, परियालखौ सलायलांनायनि मोनसे सिन्था धाराजों बिथांमोना राहा लामा नागिरनायनि मोनसे सिन्था धाराजों बे ओंखारदोंमोन खामायनानै सोलिलांनो संसाराव। दिनै बियो माखासे आसाम गभर्नमेन्टनि रुलजों, डिसिनिफ्राय फोसावनाय माखासे रुलजों, आरो जोंनि गभर्नमेन्ट बिटिआर सरकारा प्रेजेन्टआव सोलिनाया बिथांमोननि सायाव बा नैबे रुला लागु जायोब्ला बे जोंनि थाखाय इट इज भेरि डिफिकाल्ट फर आस होननाय बादि, जोंनि जनसाधारन साफ्रोमबो सुबुङा साख्रि मोनजोबाना, गोजानावबो थांजोबा। दा बिथांमोननि थाखाय जोबोद गोब्राब जागोन। बेखौ नायनानै साननानै राजा बिबानखौ मोनबाय जेला नोंथांमोना दैदेनगिरिफ्रा, खुंथायाव सोलिनायफ्रा रायजोफोरनि फोरजाफोरनि सिन्था खालामनानै बे बुस्थुखौ मावनानै जानायनि राहाखौ नोंथांमोना माबा मोनसे राहा खालामनांगोन। जाबाय जोब्बाय, खिन्थु माबा मोनसे राहाखौ खालामथारगोन आं आसा खालामबाय। स' दिनै बारा गोबाव बुंला, नोंथांमोना मा सानदों भिडिअ नायनानै कमेन्ट हरबानो जाबाय। बे जिनिसखौ जोङो बुंगोन जेन'बा जानुवारिनि गेजेरावनो मथा मथि बे टाइट माबाखौ बोखारना होनांगौ। आगोल जुदि बोखाराबा जों बेखौ स्पष्ट होनखाबाय, जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट जेसेबांनाखि दङ अट' इ-रिक्शा सालायग्रा एसोसिएसन हिसाबै जोङो बिपिएफआव जगदान जागोन, बे स्पष्ट जागोन। आरो जोंखौ नांगौबा थाबैनो बोखारनानै होथों, जाहाथे गोसोबायदि खामानिखौ मावनानै मोनजायो। बिटिसि एरियायाव दिनै जोंना बिटिआर सरकार दङ बा इउपिपिएल सरकार दङ। जोंना ब्रह्म बर' सारनि दैदेननायाव दिनै गासिबो माखासे समस्याया सल्भ जाजोबनांगौ। दिनै जेंनायानो जेंना, मोनफिसे जेंना जादों। दिनै जों जेंनाखौ जोंसो बोस्रांना लानांगौ, ना बिथांमोनहासो बोस्रांना होनांगौ, ना बिथांमोनहासो जोंखौ सुबिदा होनांगौ? दा दिनै जोंनो स्किम मोनसेबो हरनो हाया, दिनै जोंनो माबा मोनसेबो हरनो हाया। दिनै जोङो जेन'बा मोनफ्रोमबो प्रब्लेमखौ जोङो माजों सल्भ खालामबाय थानो हानो? दिनै जोङो जेन'बा गैयै हिसाबै खुनुरुखुम सोरबाया मोसौ मोसा फाननानै टट' गारि बायनानै लादों, बेजोंनो न'खर सोलिनोसै होननानै, न'खर सालायनोसै होननानै। दिनै बेनि सायावबो बिथांमोना हेंथा होयोब्ला होमबा बिथांमोननि सायाव आं मा फोरमायगोन बा रायजो राजाफ्रा मा बुंगोन बिथांमोननि सायाव? दिनै आं बेखौनो बुंगोन,
पार्टी सरकार हिसाबै सरकारा नंगौ निश्चय साफ्रोमबो पाब्लिकफोरखौ बा साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ नायजोबनांगौसोमोन दिनै बेखौ नायालासिनो दिनै मोनफा मोनफा खामानि मावनानै जानाय फिसा फिसौ बिजनेस बा बेफार फालांगि मावनानै जानाय बेफोरनि सायावबो मेगन आलौवो होमबा जोंनो सरकारखौ नांगौना नाङा दा बिथांमोना बुजिलायदों जेबो लामा गैयिनि थाखाय उफाय गैयिनि थाखाय जोङो जेन'बा मोनसे टट' बा इ रिक्साखौ बायनानै जोङो न'खरनि माखासे समस्या माखासे प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनो थाखाय जोङो बेखौनो लानानै जोङो सालायनानै सोलिनानै दङमोन नाथाय हठात दिनै जेन'बा गभर्नमेन्टनिफ्राय दिनै जेन'बा नेशनेल हाइवेखौ बन्द' खालामनो नागिरदों आरो इ रिक्सा हिसाबै रिक्सायाबोथ' मोनसे कम्पानिनि बुंनो थाङोबा टट' अट' दङ जेन'बा अट'फ्रा सालायनो मोनो नेशनेल हाइवेआव जोंना टट'आ सालायनो मोना मा हिसाबै बन्द' खालामनो नागिरदों दिनै आं बेखौनो बुंहरगोन गभर्नमेन्टनिसिम मानो होनना बुङोबा गभर्नमेन्टआ गावसोरनो दिनै जेन'बा पाब्लिकफोरनो रायजो राजाफोरनो गासिबनोबो सुबिदा होनो हाया इ रिक्सा सालायनानै जानायनि सायावबो मेगन आलौवोबा जों बे गभर्नमेन्टखौ मा होनगोन दा बेखौनो आङो बिथांमोनाव सोंथि खालामहरो बेखायनो थाबैनो जाहाथे जोंनि बे समस्या माखासे जेन'बा टट' सालायनानै न'खर खुंनाय जिउ खुंनायफोरखौ जाहाथे सान्थि भाबै माने खुंनो होयो आरो सलायनो होयो हा हु गैला जोंहा एनडिबिआव थानानै गासैखौबो फानबोजोबनांबाय दिनै जोङो इ रिक्सा लानानै दिनै बिसि फिसानि फेमिलिनि मोनसे समस्याखौ सल्भ खालामनो होननानै जोङो दिनै आगान सुरदों बा आवगायदों 6 माससो जाबाय जोङो किस्तियाव लानाय गारिखौ जोङो दिनै सालायनो मोनाब्ला जों किस्तिखौ माजों सुख'नो आरो 500 बुरस' लामा ससेजोंथ' जोङो थाइबा 10 थाखाल' मोनगोन बेजों जोङो किस्तियावनो खमबाबो दिनाव जोङो 250 थाखा मासाव 6000 करि जोङो हरनांगौबा जों माखौ जागोन दा दिनै जों बेखौनो खावलायहरगोन गभर्नमेन्टनिसिम गभर्नमेन्टआ दिनै जोंनि बे माखासे समस्या बा माखासे जेंनाखौ थाबैनो सुस्रांनानै होआबा जोङो सिद्दायै बुंगोन जेसेबांनाखि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बा अल आसामाव जेसेबांनाखि इ रिक्सा सालायगिरि बिथांमोन दङ दिनै बिजेपि सरकारा जों एगेन्स्ट जादों दा बे हिसाबै जोङो बिजेपिजों थाङालासिनो जों कंग्रेसनावबो थांनो हागौ पलिटिकेल भाबै बिथांमोना पलिटिकेलखौ लानानैनो दादागिरि देखायनो नागिरदोंबा जोंबो पलिटिकेलखौथ' जोंबो गेलेनो रों भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं लाभ इउ